हेलौ हेलौ लावथि अ दं माथो दाबो सफैया नोंलाय नेगासिनो नै बास स्टेन्डआवनो माथो गोबाव खालामोब्रा फैदो माबार नेनांगौबाथाय आङो बाखाथारोलै बास स्टेन्डआव हारसिं हारसिं नेनांगौथ' आरो बाखाथारबाय दाबो सफैया बे लावथिया मा जागोनब्रा आंहाबा गुबुनाव प्रग्राम लाखादोंमोन बे साला सोरबा सिख्लाफोर लोगो मोनलायबाय बे बेनि थाखायनो बिसोरजों रायदावनानै लेट जादों बे थाब सफैयाखै बेखायनो बिनियाबा आखला मोजां नङाना मिथिखाथारगौ आं बेखौ एकदम सोरखौबा सिख्लाफोर लोगो मोनखाथारदों आरो बेयो ना हाब सोर सिख्ला फैगासिनोब्रा बिजोंलाय एकदम मोजांथार माथो नायनो बाब देलायलायनो र' बेखौनो रायदावहरनोसै आं र' खाथियाव सफैबावथों र' एसे रायदावहरगोन आं बेखौ र' खाथियाव सफैबावथों हेलौ जारौ बबेनि नों बबाव थांनो हाय जारौ मा मुंमोनलाय बबाव थांनो लामा दथायाव सिख्लाफोर नुबा एदावखायो बेफोरनि आखल आखुखौ मिथिखागौ आं सिख्ला सासे नुबाथाय बिदिनो जाखायो बिसिना जारौआ मुंखौ खोन्थालांबा हामगौमोन खोन्थाया माथो आं नोंसोरनो आंनि मुंखौ फाल्थु फाल्थुनो आइयाव जावनासो थांबाय माथो हाब आंखौ मा होनलांखोलै जानाय नङालै बिदिजों हाब एथ' रागा खरा जायो नालाय सिख्ला मानसियानो बरिं मोनथारबायलां बेनो ओइ हनै आसला दासो फैगासिनो दासो सफैबाय एफाग्राब लेट जाबाय नों जानाय नङालै नोंजों थौदो माबार थांनांसिगौ सिंगासिनो नाब्रा खय मिनिटसो लेट जादोंलाय 5 मिनिटल'सो लेट जादों दा बै लामायाव ददेरेमोनखौ लोगो मोननायालै ददेरेमोनजों दसे रायलायबाय बेखायनो गोबाव जाबायब्रा नै नङा होनलायानो आं सानमारा थिगखौनो सानमारदों एकदम सिख्ला मानसि लोगो मोनथारदों बे होननानै बेखायसो लेट जामारदों बियो नोंलाय मिथिखागौ माथो आंखौ बिदियाव एक्सपार्टखा होननानै हा आं बिदियाव एक्सपार्टखाब्रा नों मिथिखागौ ना बेखौलाय औब्रा नों बिदियाव हाथारो एक्सपार्टखा आंसो हाया नंखायनो दाबो सिंगेलब्रा आङो सिंगेल थौदो होमबालाय जेराव थांनांगौ थांसै औ थौदो थांसै दा बे राखावमोनाबो बालायगोन ना बिसोरो गावसोर गोजा लोंलायजोबगोन बे बानानै नेनो बानानै बिसोरो ओंलै बे राखावजोंबो जानायना गद गैयालै बेबो लोंजोबनो हागौ बे जों थाब सहैयाबाथाय थौदो मोनलोंखागोन मोनजाखागोनसैलै औ र' आं फन खालामना खोन्थाहरखानि माथो दा जाब्लावलाबायनो हागौ बे एसे लेट जासिगोन होनना खोन्थाहरनां औ खोन्थाहर लेट जागोन होननानै एसे हेलौ हेलौ औ राखाव जों एसे लेट जासिगोन बे आसोलानाबो दासो सफैदों नै लावथिया एसे लेट जासिगोन र' दा लोंग्रो जों थांगासिनो थौदो माबोरै थौदो होमबालाय हाय राबेन आङो थालिरबारि गामियाव थांगौमोन लामाया बोरैमोनहाय सिस्टार बे थालिरबारि गामिना बै एकदम सिद्दा थांनानै एसे गिदिंहैबानो मोनो आरो सिस्टार माने बे सिद्दा थांनानै बै थाइजौ बिफांखौ नुदोंना बे थाइजौ बिफांनिफ्राय ओरै आगसिजों गिदिंबानो ससे थांबानो थालिरबारि गामिखौ मोनो थेंक इउ आदा थेंक इउ होनलायदों जेबो नङा बेफोरखौ आं हेल्प खालामनो बिराद मोजां मोनखायो दे होमबा सिस्टार थौदो जोंबो थांसै थौदो माबार नोंसो लेट खालामदों आंलाय मा